हाय एभ्रिवान खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायगोन होननानै सनाफोर दिनैनि ब्लगा ओंखाम ओंख्रि संनाय नङा सनाफोर आङो दिनैहाय ओंखाम ओंख्रि संनाय ब्लगखौ लाबोनो बादों सनाफोर आं दानाय दख'ना कालेक्सन भिडिअसो लाबोन आरो आं दानाय दख'नाखौ नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसै आङो देनांहाय दख'नाया जिजोबबाथ' बावगोन नालाय लोगोफोर बेखौनो मेम'रि हिसाबै थाथों साननानै आङो दिनै नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसै आरो मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर थुदो लोगोफोर बिदिबा आं दानाय दख'ना जाब्बा जुब्बाखौनो नोंथांमोननो एसे दिनै स्राय दिन्थिलांनोसैलाय आङो आं दानाय दख'नाखौनो थुदो लोगोफोर दिन्थिलांनोसै नायलांदोनि सनाफोर आं दानाय दख'नाया माइदि गोनां आरो बेखौ सयखान लादोंमोन आं सनाफोर नायलांनांगौ आरो सनाफोर माबेखौ नुदों केमेरायाव केमेरामेनाबो खेबफेरिसो सनाफोर दा केमेरामेनखौ दिन्थिगोन आं सनाफोर नायलांनांगौ बेखौ सयखान लादोंमोन आरो आगर लायाखै लोगोफोर बेबो बिदन बेखौ सातखान दादोंमोन लोगोफोर आं दानायखौल' दिन्थिगोन सनाफोर बायनायखौ खिथाया आङो दा दिन्थिनायनि लोगोसेबो दंबावो एसे बुरजायनो दिन्थिखानायखौ इयाव दोनसै सनाफोर बेयावनो गंसेसो माबायदि नुदों नै केमेरामेनाबो खेबफेरिसो लोगोफोर गंसेनिसो इयो बिदन बेयो माइदि गोनां नङा सनाफोर फाखुवासो बियो ओमफ्राय नै बेयो गानग्लिबाय आरो बिदिनो लेस होबाय आरो बिजनि कलेजनि गोदोनि खासि हाथाय बेयो मार्च साइजनिसो आं दानायखौल' दिन्थिदों सनाफोर बे गोबाबाथार आरो मार्च साइजनि सनाफोर नै बियो बेटाब कालारनि आरो दस बाथिनि बियो मोदोम गंसे लरेस होनाय लरेस गुफुरनि दादों गाननो जि लुबैनानै दादों एसे गथ'नावनो दानाय आरो बेयो लोगोफोर बेजों लोगोसे फास्राबो दङ आं दिन्थिनाय जायगायाव बिनि लोगो फास्राखौ लांनो बावबाय गद्रेसाव दङ सनाफोर बेनि लोगोआ गांथामल' दादों आरो नै बेयो बलबम ड्रेस सनाफोर खुन्दुं गिदिरनि दानाय आरो गुफुर सरकारनि मोननाय खुन्दुंसो बेखौ रं होनानै दादों आङो बलबम फुजायाव गाननो होननानै सनाफोर बियो लाव बेगर आगरसो सनाफोर फाखुवानि बिदिनो माखासे गानजोब्बाय बिनिफोरखौबो सनाफोर लाव बेगर आगर बियो माबा फान्थाव कालार बिनि लोगोफोर गानबा दादोंमोन सनाफोर जानला मोनला दानायसै लोगोफोर ना खर' थालायनायसो गानजासाबो आरो नै बायस्लायस्लाय सनाफोर बे मानदाङा लोगोफोर गोजा नै बिसोरो बे आं दहाय फार्स्टआवनो दिन्थिदोंमोन ना बिनि लोगोफोरसो बिसोरो नै गासिबो बिसोरो माइदि गोनां बेयो गनसि गंबानि सनाफोर बेयाव बे जिखौ दानाया बांद्राय गोबाव जायाखै आरो फिसाज्लाया देरनानैसो दानाय 2019आव दानाय आं 20निफ्रायनो दख'नाखौ दायासैना लोगोफोर बेमार जानानै 2018निफ्राय 20सिमल' दानाय गोजा बे दख'नाया लोगोफोर
दोंसेल' दानाय सानदों बेखौ दोंनै जाबदों आरो डाबल लादों सनाफोरनि बियो मैथा बिबार आगर नै बियो गुदाम आगरसो सनाफोर गोजाजों थावसि डिजाइनबो नुयो नै माखासे गानजोब्बाय बेनाबो गांबामोन लोगो गांबामोन सनाफोर बिनि लोगोआबो आं दानाय गोजा बिसोरो गासिबो लोगोफोर मैमोनाव फैनायनिफ्राय दानाय गोजा बिसोरो गासिबो ओजोंहाय न'आव दानाय नङा साल दोननानै दानाय गोजा बिसोरो 2018निफ्राय 20सिम दानाय नाइलांदव बियो नाइलांदव सनाफोर दोनजोबबाय साराव दिन्थिखांनायखौ नैबे सिमा बिसोरो एखे गोजायानो नै दागासेयावनो बुरजा जायो नालाय नो खन गाननाय जायोना सनाफोर दागासेयावनो 7खान 8खान 6खान गांबा थायो नालाय बेबो बयबो ड्रेसनि बै दोनखांनायनि लोगो बिसोरखौ दिन्थिलां सनाफोर ओमफ्राय बियो माबा मा होनो गुदाम आगर कफि कालार आं दानाय कफि कालार बे लरेस होनाय खानो लुबैनाय बालाबायनाय बिसोर दिन्थिखांनाय गोजासो सनाफोर बिसोरनि लोगोखौ दिन्थिखांजोबखाबाय खासि जाथायखौ दिन्थिखांबाय गामसा गोमोननि आं दाफैनाय गानजोब्बाय आं दा बोसोरबासो जाबाय आरो दायो सनाफोर बेमार जानानै फारसेनि उनाव जिखौनो दाथ'वासै आङो एबार नानि बोसोरनि जाबाथाय दासिगोन आरो सनाफोरनि फुजायाव गानग्रा मा होनोमोनलाय बे खालारखौ सरिबावबाय आङो नरि ओमफ्राय नैबे ग्रिन कालार येल' कालार गोथाङाव गोमो होनाय गामसा बुंनो लाफिनाय जोरै आगरसो गामसाखौ गद्रेजनिफ्राय लाबोनो बावबाय दख'नाखौ लाफ्रांबाय बेबो गुफुराव येल्ल' कालार दानायसो सनाफोर बिसोरो सिमासो सनाफोर आंनि आखाइजों दानाय दख'ना गोजा आरो ओमफ्रायो नोंथांमोना गावनि दानाय दख'नाखौनो अबेनि दुगा दिन्थिलायदों सानगोन सनाफोर आङो देनांहाय आंनि दख'नायाथ' बोसोरसेयावनो आङो फिसा गोनां मानसि नालाय बोसोरसेयावनो 6खान इरिसो बायनाय जायो आं बांद्राय बायनायखौ गाना नालाय लोगोफोर ओमफ्राय न'आवनो गाननोबो दायो आरो ओमफ्राय आंनि भिडिअ'आवथ' एखे कालार नुयोना नोंथांमोनहा ओमफ्राय बेनि थाखायनो आङो न'आव दानायखौल' बांसिन गाननाय जायो आरो सनाफोर बिदिनो 7खान 8खान दाबाय नालाय न'आव गानग्राखौबो ओमफ्राय बिदिनो बिदन एरिफोरखौबो बुरजा दाबाय नालाय सनाफोर ओमफ्राय बेखौनो अबावबा थांबाबो गाननाय जायो आरो बेखिनियानो आं दानाय दख'नाया सनाफोर देनांहाय बे दख'नाया जिजोबबा मा कालार दंमोन बेखौ नायनो मोननायनि मेम'रि हिसाबै भिडिअ बानायनाय जाबाय आरो सनाफोर दिनैनि कालेक्सन भिडिअआ सनाफोर दख'ना कालेक्सन भिडिअआ माइदि गोनां जा खस्थ' जायो माइदि गोनाङाथ' ओमफ्राय गाननोथ' मोजां सनाफोर ओमफ्राय आङो बायनायखौ दिन्थियाखै नोंथांमोनो बायनायखौलाय मानो दिन्थिनो बयनाबो एखे जाखायोना सनाफोर ओमफ्राय आं दानायखौल' दिन्थिदों नोंथांमोना आङो बांद्राय बायखाया आरो आङो दायोसो आं नानि देरबाथाय दाफिनसिगोन सनाफोर बेखिनियानो सनाफोर गावबागाव दानायखौ एसेबाबो गाननो मोजांसिन मोनो नालाय ओंखायनो आङो रोङाबाबो दायो आरो एसे आं दख'नाखौ गथ'आव बांद्राय दायामोन आरो गुबैमोनाव फैनायनिफ्राय बांसिन दादों आरो आजा 2 बोसोर जानायनिफ्रायनो दादों आरो 18निफ्राय 2020सिम दादों आरो आं दख'नाखौ ओमफ्राय बिनि उनाव अपारेसन जाबाय नालाय बेमार जाबाय ओमफ्राय आं दासान्दि दाथ'वासै 2020नि उननिफ्राय दाथ'वासै आरो दा नानियाबो गोरलै नालाय दाथ'वासै नानि देरबाथाय नानि बोसोरनै जाबाथाय दानोसै नानिया दा 1.5 बोसोर जाबाय आरो बेखिनियानो
सनाफोर दिनैनि दख'ना कालेक्सन भिडिअआ आंनि दानाय आरो जाब्बा जुब्बा आंनि आखाइजोंनो दानाय दख'ना बियो गासिबो गामसा दख'ना सिमा इरि गासिबो नोंथांमोननो बेखिनिखौनो दिन्थिनाय जाबाय सनाफोर। दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन सनाफोर। बाय बाय, नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन।